Video ladang này mẹ leo phi lại vậy cho nó phần. Nó sẽ ghi đừng phi lại vậy chứ hả? Phi lại à? Ba bên lại khác nhà bên cô đồ phi đứa của sẽ lạc nó ra lại vậy. Đây. Mẹ leo phi được chưa? Mẹ lên nụ bay đỏ mà nó bà. Lad zaya này cho nó phần. Mẹ leo phi lại vậy đã giả này. Rồi này mẹ leo. Có xé này nữa. Kỳ điện được phi được này. Rát mắt chỉ ra đà đây. Vì luôn là sợ gì mà sang đoạn. Vì luôn mày đi đấy phải bảo quá. Có xé mẹ leo phi lại vậy. Video là đang rồi. Gì mắt chỉ ra cả đời nó. Mà này mang xì cái gì nát thế này, xếp hàng khách. Mà bạn này nữa. Ơi nữa. Mà giờ nên sẽ thằng đó rồi thằng sai. Bữa rồi. Mới ra ăn để bị thua, thằng fan này được rau cũng đắt kì. Đây nè. Bosla nang ini desa mozang-mozang. Ini bosla mozang-mozang thar. Ini. Bosla nai de mozang-mozang thar nei ma. Nai de gotan-gotan hoy sang bosla ya. Ini. Siapa mozang-mozang? Bosla. Lawi ku sita lai. Nak lai. Dia kan datang dia ujung ko bantu jan. Baba mau sikut. Gotan-gotan fैसा गारबाय हाय नै मानसियानो बिराद जमा आरो नै राजानो नायलाय गस्ला नै जमा थार नै फेल जाखादों फिसालाया मा गाखोलायनो गाखोदे नायजा फिसालाया गारि गाखोलायबाय आरो मेलाया बेसेबा फेल जाखादों नै जेरैबो फेल नै आयै नै फिसालाया ओमफ्राय खारसो गाखोबावबाय नै ओइनो फिसालाया खार गाखोबाय रास मेलायाव नै भिडिअ लालायबाय आंहा नै फिसालाखौनो नै खार गाखोगासिनो दिनै बेसेबा फिर खारो नै आयै नै बेसेबा फिर जादों नै दिनै फिसालाया खार गाखोदों नै भिडिअ लालायबाय आंहा नै बेसेबा फिर नै आयै जायगायानो अबस्था गैलायै हाबलायनो नै जि मोजां दासो नै मोजां भिडिअ लादों आङो एसे नै गारि गाखोदों फिसालाया ओमफ्राय नै माबायदि गाखोदों मानसिया बेसेबा फिर नालाय नै लासैसो गाखोलांगासिनो फिसालाया नै गारि गाखोदों जारलासो आंहा ओरैनो भिडिअ लागासिनो आरो सोनाखै बेसेबा फिर जाखादों नै फिर जादों मानसियानो अबस्था गैया नै सोनाफोर राज मेलायाव बेसेबा जमा आयै लाजाखाया ओरैबो नै फिसालाया गारि गाखोगासिनो आरो ओमफ्राय ओरैबो फारि फेर जाखादों नै दा फिसालाया जालायबाय आरो नै आइसक्रिम जालायबाय ओमफ्राय बेखौनो भिडिअ बानायलायबाय आङो नै हाबा मोलेले नुदोंहाय सनाफोर आंना भिडिअआनो माबा दिनै ब्लार नुदों आरो नै फिसालाया नाय गारि गाखोखांबाय ओमफ्राय जाबाय आरो नै भिडिअ बानायदों नालाय आङो ओमफ्राय जानायानो जानाय आरो नै फिरफिलिया सनाफोर बिराद मेला जादों आरो नै मानसिफ्रानो होंगो दोंगो बुंनोनो हाखाया नै जेरैबो मेला आरो नै
आवलिनिया जोब्बाय नालाय ओमफ्राय नै दसे मेलायाव फैलायबाय आरो नै जोंहा ना बिबोना सनाखौ भिडिअ लालायबाय आङो नै मबाइलाव नुगोन आरो नै आंहानि बिबोना नै रा नै आंहाना बिबोनाङा नै लोगो मोनदों नायबानो नुगोन आरो नै इउटुबाव थांगोन आङो नै मोजां जाखादों मेलाला मोजां जाखादों आयै जा नै जा बाबा जा नै नायबावा मबाइल भिडिअ बानायदों आङो नै जानायल' नुवाखै दसेबा फिर नुवाखै माबा मोलेले नुजोब्बाय लाइटजोंनो मेला नै चारिउफाले ओरैबो मेला आरो नै राज मेला जानो फैदों जोंहा दसेखिनि आयै जि जाबाय इसोर मानै माथामा मा जाबाव फैखागोनसो जानायानो जानाय बोरै जागोनसो बिदिबालाय नै मानसिया भिथारहाय गोमागोनबो बेसेबा फिरनै मानसिया राजमेला नायनो फैदो जोंहा नै जि मानसि नै सानावसो फैनांगोन आसान बायनो जोंहा सोर दखानलाय सोर दखाना बायो ओइ नुफिनलायबाय दै भिडिअ बानायगासिनो आइ नै दख'नाफोर फानबानो जायो ओरैनो भिडिअ बानायगासिनो आं मा दं नायलांनाय बेगफोर नायनांगोन 100-150 नै 300-150 ओरैनो बायनो मोनानो आयौ बायनो मोनानो आं भिडिअ बानायदों मावहोनाङा नै मा कम्पानिलाय 200 नामा 500 200 ओरैनो 100 टाका 50 टाकार कम्पानि आसिना नाय नाय नाखि सेन्देलासो नै नायदो सेन्देल नायदो मोजां लागानाय ओरै पाले जां आगत थाबाय जोंथ' थाबायगासिनो थाबाय गस्लाफोरासो जि मोजां नै मिथिया ओरै साहा जाबायना नै गस्ला माखाफ्रा जि मोजां ओइनो बै जिखौ मोजां नुदों कुर्ताजों गाननो भिडिअ लालायबाय आरो आंहा नै मेलानि एसे डेक'रेसन बानायलायबाय आंहा नै आन्दोसो लाखुमागोन आरो आङो भिडिअ बानायनायाबो दै बेसेबा फिर भिडिअ बानायनायाबो दे राजालाय आन्दायनानै गोमागोन बायनो मोनानो बाया बेसेबा फिर जाखादों नै आयै दोमै नुहुरानो नै खर'ल' नुहुरो नै जेरैबो नै जोंबो नुहुरबावबाय नै ओरैबो नै ओरैबो मानसि गोजा आरो सोनाफोर नै सारिफालि नै जि मोजां जि दं नै मामि बै हानिबा संलायनो किमान हलसेल किमान 100-200 आंनि पार्सनेल लोगोखौ नुदों नै
Video ladang. Aduh, mozang dong này có sắc ạ. Là đưa đây. Mina Kumaria bay dẫn hàng á. Là bé sẽ bắt cái nào. Cao này đi suru ra lại bay nào mà nơi ra dè chẳng hạn á này. Ấy nè. Ai ơi, cao này đi suru nơi. Thấy khả gần sơ này. Kita apa kau ba này. Endi alai beureuy kau asa gần này. Đây là pisalaya kau gasnya sah này. Đây nè. Kita rana kau bodoh sih này.